खुलुमबाय आं किलिखां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 29 आगस्ट 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल स्पर्ट्स डे महरै फालिनाय जायो। भारतआव हायुङारि गेलेमु सानखौ बोसोरफ्रोमबो 29 आगस्टआव फालिनाय जायो। बे सानखौ राष्ट्रीय खेल दिवस मुङैबो मिथिनाय जायो। बेखौ हकी गेदेमा मेजर ध्यानचंद सिंहनि जोनोम साननि गोसोखांथियाव फालिनाय जायो। बे साना जों बयनिबो थाखाय एथलीटफोरनि बिहोमा, थिरांथा लानाय आरो सरासनस्रा नङै मोनफुंनायफोर आरो समाजखौ महर होनायाव बिसोरनि गोहोमखौ गोसोखांहोनो थाखाय मोनसे गोसोखांहोग्रा महरैबो खामानि मावो। गिबि हायुङारि गेलेमु सानखौ 2012 मायथाइनि 29 आगस्टआव फालिनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ स्ल'भाक नेशनेल अपराइजिं एनिभार्सारि, तेलुगु लैंग्वेज डे आरो इंटरनेशनल डे एगेन्स्ट निउक्लियार टेस्ट महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।